बैसागुनि देलायखांजोब्बाय मालाय आयु नै जोंना गोरलैया नाय नानि देलायखांबाय आयं नानि दिनैनि खाजाया नै जोंना बैसागुनि दिद' माबार गोदाग्रायानो बारा रोङाय थाबखौनो बेसारा बोसोर गोदानाव दाउ गोदानाय बे बोसोराव फुरा दाउ गोदाबाय थानो मोनसिगोन बेहा बेनोसो गोदा मोनजागोनलै ओं भिटामिन बारायसिगोन ना दाउ मोनजाबाय थासिगोन बे बोसोराव भिटामिन बाराय एसे बेरायहैनानै फैनोसै जोंहा दा जाफैनोसै हेपि बैसागु सोर फैबाय नादाम नामा फैबाय सोर बैसागुनि फुजा होखांबाय जोंहा नै न'आव हेलौ दे दा जोङो गामिनि गार्जासालियाव बोसोर गोदाननि एसे खुलुमनो फैबाय महिथाया जि समायदों मालाय ना नै मैथा आलाम नुथारदों गार्जासालियाव खुलुमखांनानै दा जोङो खेराइसालियाव एसे फैलायबाय खुलुमनो puja dia tak sehut hwbai angsu bau जाहैदों सासे खेबसे